जादों मारै नुदों होनदों बिफांखौ खोन्थालाय देलाय मावजि मोखां नुदों आरो मावजि मोखां नुदों आंखौ बिराद जेलास जागासिनो बिसोरो फिसा फिसा जि मिनिगासिनो आंखौ मिनिथों नोंसिनि खाजा आंनि राजा सासे नै भिडिअ खेबफैबावबाय आंनि फिसाया आंखौ माबायदि मावजि बायदि नुदोंनो ओमफ्राय आंबो गग्ल'सो हमनानै थाखाबाय नै मावजि मोखां नुनायनि जय हो मावजि मोखां नुनायनि लोगोफोर माबायदि नुदों मादैखौ नायलाय मुसुखु थुजाहैनानै थुजादाहां ओइ सनाफोर लाइफआव मा दं आं बेखौ खालामलांजोबगोन दे गाज्रिखौ खालामा मोजांखौल' खालामगोन मोनामसुलांजोबगोन आं मा दं लाइफआव खिन्थु दस्राखौ नङा देलायनायफोरखौसो होनदां जानाय लोंनाय देलायनाय मोसानाय बेफोरखौ सेस सोलालांजोबगोन आं ओमफ्राय आंखौ फिसा फिसा मिनिगासिनो ओरै थांबा ओरै मिनियो ओरै थांबा ओरै मिनिबाय थाथोंहाय आनै गग्ल'सोमनानै थाबाय थागोन आं बाराखौबा नोंसोर मिनिमा अखा हानो नागिरदोंहाय जों लागो क'क्राझाराव जोमै दाखिदों जि बार स्रो बारलायनायसो बुथुवा जानो ना लाफा जानो मादैनि बागानाव नै आदैयाबो खादों माबा फाजासो जायोनो आंहा मैद्रुसो जानो लुगैदों माजों फाजा जागोन दा फाजा जानो मोजां मोनो बे लाफाखौ मानोबा फांसेयावनो खयथा खाखांबाय आङो मेल्ला नै दुन्दिया आरो गोदान फोफिनबाय जोंहा दुन्दियानो देग्लाय मोजां जायाखै लोगोफोरनो गावनि गायनाय गावनि मेहनत मोनलायबाय नै अल ओंख्रि जानोसै दिनै अल फार्स्ट टाइम अल ना माबा लांखावनो गुरनानै दोननाय ना दंहाय आंहा बे नाखौनो अलजों जानोसै दिनै बेबो रायोसो थाब सान्दुं गोराना जायगाया सान्दुं गोराबाथाय बिदिनो थाब रायो सान्दुं नांसोगारो नालाय आगोलबो रालाला जोबदोंसो जानायानो जायाखै ओंखायनो देग्लाय थाब फुनानै जाथारनोसै नै सेरसे जासिगोन बिलाइ गोरलैखौबो होगोन आङो आरामनो न'नि अला बिलाइ बिलाइ जाजायोहाय बाजारनियासो रानदुं रुन्दुं जायो नालाय बिलाइ थिलाइ होजोबसै मादैया आयौ ख्रा ख्रा होनलायथारदों बे साइज खाथारथार बिराद गोदै जायोलै जोंना मैगङा गावबाव सिबौसोमोन एसे बावबानो नङाबा सामफ्रामबो दै होयो नै लोगोफोर लाफा सायलायबाय मादैया ओमफ्राय दुन्दियाखौबो बिदिनो होफागोन ओमफ्राय नै लाफा गोजा जानो होनाया बोरायनि आखला थुनथुनि बुथुवासो खादेरना लाबोबावबाय खायाबानो उफाय गैया लाफाया लावलाजोब्बाय खाबाय बेखायनो एसे बुरजा ओइ ना सायनांगौमोनलै आंहा ओरैबो जाया जाबाय हास्लाबला टाइमानो जि नै लोगोफोर आंना नाया जा बुरजाखा ना खावै मानै दंमोन खेबसेखालि जोंना लायनाया बेखौनो दोनना दोनदों बालाबाथिया फैयै बेसेबांल' थादों लोगोफोर बुरजामोन अलजों गोथाव जानोसै नै मटर लदब होलायबाय मादैया ओमफ्राय नाखौबो जब्ब होबाय नै
बोराय बुरै मेरलासो आग्लायलायगोनसो आहा बेखौबा नाया उन्दैफ्रा जागोन ना जाया ओंख्रिया मोनबाय नै आंना ओरैबायदि टेस्टि जाखाबाय साखिबाय आङो गोदै जाथारबाय मटरखौबो आं बिदि गथासो होदों मोनबाय मटराबो हेल' लोगोफोर मादैया नै जानायाव लोगो हमलायबाय ओमफ्राय ओंख्रियाथ' अल आलु ना गोथां ओमफ्राय लाफा मैद्रु नुखाबाय ओमफ्राय सनाफोर सोर सोर जानाय भिडिअ नायनो मोजां मोनो अननानै दिनैबो जोबजासिम नायना होबानो जाबाय मादैनिखौ लाफा भाजा बिदि होबाथाय लदब लदब अरस्रोदनानै गारनो मोजां मोनो आं आरे हा माबालाबाथिया नांगौ आंना बेनो गोथाव बिराद गोदैखा जोंहानि अला सयथिबो फाग्लासो जागोन फिसाजो आं जानायखौ लुगैनानै जाहैखाबाय थाइसेबो फैसा गारनाङाखै दिनै गासिबो न'नि जोब बेगरबो आराम फैयो खेबसेनो आं एसेल' होदों गोदै गोथाव मोनजाथारो जि गुसुलै बारसोसो बारलायथारदों अखा दोमैदों ना आलुआ बानलुआ मा जाफैखो बे दाउला दाउसा फिसा आयौ मासेयाव 8टा 12टा 13टा बिदि जोबोमोन सेस गोबोरखि एरनानै थैलाजोब्बाय मानै सोरबा मासेल'सो बिराद गोथाव जाखादों अलजों ना गोरलैजों
अल बेदरखौ दा सब बेदर बादि दोनलायनानै जाबाय आं गोथावखा तो सोनाफोर जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर